खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आंनि जय नार्जारि इउटुब चेनेलावहाय दिनैहाय आङो सासे बिनानावनि हाबा जाफैदों। बिनानावबो जायो ओरैहाय बे हौवायाबो हौवा गोदानाबो आंजोंनो लोगोखा दाथ' बिबोनां जाहैनोसै दा आं हारसिं आरोखि ना लोगोफ्रा बयबो सानावहाय फैना जाफैबाय बेनिफ्राय आं दा जाहैनोसै आरोखि ना दासो आं लास्ट जाबाय मोनानानै फैबाय दा नोंथांमोना नायनानै जाबाय मोनालाबा आं भिडिअ खालामनानै नोंथांमोननो देखायगोन आरोखि ना। नै गाइसमोन आं दासो सफैबाय नै आंखौ नागारना थांबावनायसै नै आसोलफ्रा डेन्जारखा आरोखि ना सिङावहाय नै दासो मोनाना सफैबाय नै आङो नै नायनो हागोन हौवा गोदान हिन्जाव गोदाननि जिरायग्रा नै बेनोमोन मोनानानै फैबाय नालाय माथो खालामबावनाय दासो सफैबाय आरोखि नै बेयावनो हौवा गोदान हिन्जाव गोदाननायावनो जिरायदोंमोन जाहैबाय दसेनि उनाव नुगासिनो दङ। ओमफ्राय नै ओरै आदामोन जिरायनानै दं आरोखि ना नै ओरैहाय दंजोबो आरोखि ना नै जोङो नै हिन्जाव गोदान हौवा गोदाना नै बेनोमोन जोङो नै दिनैहाय जुलि जाबाय दे माबायदि मोनखो दिनैहाय जुलि जानानै गोजोननाय मोनबाय ने औ बेसे गोबाव जाखोमोन मोजां मोनलायनानै 8 years सिसि इदिखासैमोन ने दे मोजाङै संसार जालांनाय जाबाय दै दे।